नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय डिम्बेश्वर मोसाहारिनि नखराव साग्लोबदों खोमसिनि जोमै। बे समाव मोनसे दुखुनि रादाब लानानै फैदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय जेंग्रेनपारा गामिनि डिम्बेश्वर मोसाहारिनि नखराव साग्लोबफैदों खोमसिनि जोमै। नंगौ, उदालगुरि पुलिसनि मोनसे नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानांदोंमोन डिम्बेश्वर मोसाहारिया। जाहोनाव डिम्बेश्वर मोसाहारिनि आंगो बिसि आरो फिसाज्लाया जोबोद दुखु खस्थजों नाख्रेबजानानै दङ। नाथाय दासिमबो खुंथाय सरकारनिफ्राय बिथांनि नखरा मोननांगौ मोनथाय आरो अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै होननानै दिनै अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि अलखद समाव बिटिआरनि खुंथाय सरकारा खौरां लाहैखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों जिउ गोमाजानाय नखरनि सोद्रोमाफोरा एबा सुबुंफोरा। बे समाव एजिपि दोलोनि कास्टम बसुमतारी बिथाङा 10,000 रां आरो कंग्रेस दोलोनिफ्राय 10,000 रां होफैनायखौ बुंथिना होनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ खौरां लाहैनि थाखाय दुखु मोननायखौ फोरमायदों नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा। बेनि अनगायैबो बे नंखाय इनकाउन्टार खालामनायनि सायाव थार बिजिरनायखौ नांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों डिम्बेश्वर बसुमतारी नखरनि सुबुंफोरा। आवगायनायाथ' दा आवगायदो होननानैथ' एख'खौनो होनजाया। दाथ' मा होनगोन, आवगायनायाथ' एख'आनो आवगायाखै। ओमफ्राय दाथ' डेथ सार्टिफिकेटफोरखौबोथ' हरगोन हरासै इसोरो बानायगासिनो। मैया थांदों होननानै? औ, मैया थांदो, मैया थांनानै लायदों। डेथ सार्टिफिकेटखौ दाबो माबाखौ हराखै खोमा। पस्टमर्टेम रिपर्टखौल' मोनबोदो, डेथ सार्टिफिकेटखौ दाबो मोनबोनाय जायाखै आरो। ओरैनो मब्ला हरगोन होनना बुङो बिसोरो? बेखौथ' इसोरो होननाय माने दा पस्टमर्टेम कागजखौ लानानैसो लायनो खिन्थादोनो। दा बिखौ लानानैसो सानसे सम दिहुननानै थांनानै लायना फैनांगोन आरो। मैया आरो समबो जादियाना। बिसोरोबो आरो मानो फोरमायनो हायाखै माने मा होननो जोङो आरो इसोरथ' दा सरकारनि हिसाबैथ' दा जोंनि बिटिआर सरकारा माबायाथ' इउपिपिएल सरकाराथ' खबर लाफैनांगौमोन। दाथ' एख'खौनो लाफैयाखै इसोरो। दा अन्न ग्रुप माबानिफ्राय फैजोबदो, दा माबा इउपिपिएल रावबो फैयाखै खबर लानो। जाहोनाबा इसोरबा मा जाहोन सानदों मा मादो जोंथ' मिथिया। दा थेवबाबो इसोरो खबर लाफैनांगौमोन आरो। बर' हारि होननानै एसेबां माबाखौ खैफोदा जालांबाय नुदों इसोरो, नुनानै एसे खबर लाफैनांगौमोन आरो। बेफोरखौथ' इसोरो एसेबो खबर लाफैयाखै। दा बर'नि सायाव बर'आ नायफिना दा इदिनो साफा साफा जोबलांगोन, इदिनो दिनै इखौ गावनाय गाबोन बेखौ बुथारनाय बिदिनो माबाबाय थागोन आरो इसोर खबर लायाबा। बिटिआर सरकारखौ मा खावलायहरनो माने दा बिटिआर सरकाराथ' दा आंथ' जिथु माबादों दा न'खराव सलायनो माबाखौथ' होनांगोन आंनो। दा न'खर सलायगिरियाबो गैया। दा आरो न'खराव खुदिया सासेनोथ' आरो माबाखौ होनो होननानैथ' जों दाबि खालामदोंमोन। दा सरकाराबा मा गनायो ना गनाया? आवगायनायाथ' जेनेबा जोङो आवगायनायखौनो होनजाया, जिहेथु पस्टमर्टेम रिपर्टखौ मैयासो लाना फैबाय जोङो। आरो जा डेथ सार्टिफिकेटखौ मोनाखै, ओमफ्राय एनअके मोनाखै। दा बेखिनिखौ मोनोबासो थारमाने बेसे आवगायो जोङो जमा होनो नांगोन आरो। बे दा जेनेबा डेथ सार्टिफिकेटखौबो जोङो सिभिल हस्पिटालनिफ्राय दिहुननांगौ होनदों, उदालगुरिनिफ्राय। आरो लोगोसे जिखिनि पस्टमर्टेम रिपर्ट बेखौ लानानै बेयाव डेथ सार्टिफिकेटखौ दिहुननो खिथादों मैया। दा बेखौ जों मैया टाइम जायैखाय मोनानानै थारमाने सिभिल हस्पिटाल हाबनाय जायासै। गतिके सानसे सुबिदा लानानै जों थांफिननानै लायना फैहैगोन आरो। मैया जेनेबा आं माबायाव मबाइलाव मोनदों, रायजोनि दलनि जा उकिल गगৈ सारा, मानव गेदेर उकिल सारा थारमाने बुंदों आरो जेनेबा जोंनि एसटि आरो एससिनि थाखाय माबायदि मोनथाय मोननांगौ बेखिनिखौ होनांगौनि थाखाय बिथाङा एसेमब्लियाव बुंखांदों। दा बेफोरबायदिनो जोङो जाजानोबो लुबैयो। जोंनो फेक एनकाउन्टार खालामनानै जिखिनि हारा हास्ति होबाय बेनि माबायाव जेनेबा जोंनो न्याय नांगौ। आरो लोगोसे जोंनि बे मोननांगौ मोनथायखिनिखौ मोननांगौ। आरो लोगोसे न'खरनिफ्रायबो जायखिजाया जोंनि दा थानाय बर'नि जिखिनि माबा दङ, सालायगिरि जेनेबा बिटिआरनि गेदेमाफोर दङ, बिथांमोनाथ' जेबोखौनो बुङाखै। आरो इमिडियेटलि जोङो बेफोरखौ हास्थायो जे जोंनि न'खरनिफ्राय सासेबाबो थारमाने अर्हथाखौ लानानै दा सार्टिफिकेटखौ लानानै जेनेबा जिखिनि मोननांगौ मोनथाय दङ बेफोराव साखरिफोर होयोब्ला जों मोजां मोनगौमोन आरो।
बिटिआर सरकारनिफ्रायथ' जेबो खबर लानायानो जायाखै दाबो खबरखौनो लाफैयाखै बिसोरो आरो लोगोसे मानि थाखाय लायाखै जों बेफोरखौ दा बुङोब्ला एसे गोरोन्थिसो मोनगोन खोमा बिथांमोना एक्सुवेलि जोंखौ एसे अलखदाव गोलैनाय समावबो जुदि सरकार दं होननानै जोंनि बिटिआर सरकार दं होननानै बिथांमोना जेबो माबाखौनो तदन्तखौनो लाफैयाखै आरो आंनि मथेबा तदन्त लाफैनांगौमोन खिन्थु बिथांमोना लाफैयाबासिनो सा साग्लाङै थारमाने अन्य धरननि बाथ्रासो केस दंखायो हाबि जाबि दंखायो होननानैसो बुंबाय थायो बिथांमोना तदन्त खालामनांगौ जिहेतु जालांबाय केसा जेनेबा फेक एनकाउन्टारानो जालांबाय बेनि सायाव बिटिआर सरकारनिसिम आं बेखौनो खावलायनाय थायो बिटिआर सरकारा जाहाथे बेफोरखौ तदन्त खालामनानै एसे बेबस्था लायो आरो आं मख'नाय जायोदि बिथां एजिपि पार्टिनिफ्राय कास्टम बसुमतारी बिथाङा सारादुनि नामाव 10,000 रां होलांदों आरो कंग्रेस दोलोनिफ्रायबो 10,000 होलांदों बेनिफ्राय जोङो जेबो अनसुंथाइखौनो मोनाखै आरो दा कास्टम सारमोना जेनेखुवा खस्थ' खालामनानै बिथांमोना हेफाजाब होफैदों बेनि थाखाय आं कास्टम सारनोबो हामलायथि बावहरनाय थाबाय आरो लोगोसे कंग्रेस दोलोनिफ्राय 10,000 होदों बिसोरनि थाखायबो आङो एसे हामलायथि बावहरनाय थाबाय आरो बेनि उनाव रावबो गैया जिखिनि दा खस्थ'यै बस्थ'यैबाबो जोङो श्राद्धखिनिखौ बारहोलांबाय हेफाजाब मोननायनि भितराव रां अनसुंथाइ मोननायाव बिथांमोननिफ्राय आं जिहेतु आगोलाव बुंलांनाय बिथांमोननिफ्राय 20,000 मोननाय जादों आरो दहल मोननैजों रावबो सरकारा हेफाजाब होफैयाखै कंग्रेसनिफ्रायबो लाफैदोंमोन आरो लोगोसे आपनिफ्रायबो लाफैदों आरो बेनिफ्रायबो फैदोंमोन बिथांमोनाबो खबर लाफैदों खिन्थु इउपिपिएल सरकारनिफ्राय रावबो माने खबरखौनो लाफैयाखै आरो गावसोरसो मिथिसिगौ दा बिथांमोना मानि थाखाय लायाखै दा बेबायदिनो जोंनि बर' हारिया होमब्ला साफा साफा थैलांगासिनो थागोन बा बिथांमोना बेफोरनि सायाव बेखौनोथ' दा आं साननानै जिखिनि नुदों नुनायाव बर'फोरा साफानिफ्राय साफा प्राय थैगासिनो दङ बेफोरनि सायाव जेबो इउपिपिएल सरकारा तदन्त खालामाखैबो आरो खबरबो लाफैया बिसोरो बिथांमोना बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118